दाउ गोदादों नै जोंहा आलासि जाफैदों बासुगाव आब'नाव देब'आ दाउ गोदादों बाथौ थाबाय बाख्रि सिबो दागासिनो दं नै आब'आ सि दादों जि मोजां नुदों दख'ना बिदन मोजां नुदोंना लोगोफोर फाखुवायाव माइदि दादों आंबो गोदो दायोमोन दाथ' बहा दानाय जाबावनो आरो मोजां नुदों गरायाबो गोदान नै गराय बान गोजा होनो बेखौ बान गोजा नै बेखौ बान गोजा नै माखु नलि ओइ नोंखौ मा होनोमोनलाय आब' बेखौ नङा मा नाम होनोमोनलाय बेखौ सालाखाय थाराखाय माखुवा माबा मा होनो एम्बु ना माबा होनो बेखौलाय बबेखौ होनोमोनलाय बावबाय आङो एम्बुआ ए बेयो बैखौ एम्बु नै लोगोफोर बेखौ एम्बु होनोनो गनसि गंसे ना ए गनसि गंसे नै गनसि गंसेनि आगरनो मोजां नुदों बावलायलांबाय आङो मा होनोमोन माबे माबेखौ बेसेबा गोबावसै सि दायैयानो जाना जारौ एन्थाब एवफैदों नै गावनो एवो गावनो जायो बेसेबां एवनो हाखोनलाय ए एवनो हाबायथ' एसे बेखौ बाबानो लांसै आरो ना बिफाया फैयाखै नालाय बेखायनो बिफानो लांसैनो बेयो मा मामि बोखारनाय बे माबे लाफा एवनाय ओमफ्राय बैलाय माबे ना बाथोन बेलाय बेयो ना फुख्रिनि ना बेलाय दालि एवबायबो जाबायबो आरो नै लोगोफोर नैखौ माबा होनो मा होनोमोनलाय बेखौ जथर होनो बेखौ जथर माखुखौ आं खोन्थाखांबाय मा बैलाय माखु नै बेखौसो माखु होनो नै मामि नै बेखौ माखु होनो बेलाय माखु बेलाय बेखौनो माखु होनो नैखौ एम्बु होनो नो नै गनसि होनो नै गराया मा गराया नै गराय होनो नैखौ गान्दै होनो ओमफ्राय नैखौ गान्दै होनो नै बान गोजा होननाया बेखौ होनो जारौ बान गोजा गराय नो ओमफ्राय नैबेखौ मा होनो माबा फुथुल होनो बेखौ फुथुल होनो औ बेखौ रासो होनो नैबेखौ रासो जोंनो एसे बावबाय नोंथ' बहा मिथिनो हालेवगासिनो नै बर' दान माइ गायदों नै आब'नाव दंफैयोना ओंखायनो माइ दसे गायनोसै होननानै फैनाय जादों खोथिया गाहायथार नैबेयो जाहैबाय खोथिया गायग्राफ्रा गायनो ओंखारहांबाय नै गायग्राफ्रा नोंखौ एडभान्स मागोनि सिगांग्रो खुलुमग्रोनाय जासिबाय नोंनि माइ गायनायाव आङो दसे अमा हालेवनायाव सैमा गाग्लिफैबाय आरो दिनै गुमै थारमाने बे माइखौहाय गायनायखौबो नुफेराखै नालाय एसे नायनोसै होननानै फैनाय जाबाय आरो बिनि थाखाय निमाहा आसा गुमै नोङो बे आबादखौ खै बोसोरसो सिगांनिफ्राय बानाया ओरैनो मा माइ बियो बे आबादखौथ'
जोंहा न'खराव सिगाङाव बानायनाय जायाखै जायखिजाया गामि खाथियाव सासे मानसिया बोसोरै गायबाय थायो बिनिखौ नुनानै एबाराव दैखौबो सुबिदा नुनानै बे जोलैखौ बासुगावनि खोलाहा फनथला होननाय जायगायाव गायनाय जादों बे माइखौ चाइना एरि होननानै बुंनाय जायो चाइना एरिन ओरैनोथ' बिराद मोजां माबा फिथाइ होयोना बेयो फिथाइया बिराद मोजांनो बिगायाव बेसेबांसो मोनो गुमै खोला साइडआवथ' मालाय 40 मन गाहाम जायोनो बिगायाव ना दा जोंनाव बाहाय बेसेबां जागोन दा बेखौ बुंनो हाला देग्लायसो आबाद खालामजेनदों ना देग्लायसो आबाद खालामजेनदों बेखौ बे माबायावनो पुस मास ना बेयो पुस मासावनो गायनाय जाखायोना पुस मासावनो गायनाय बहुद ओरैनो खोथिया हिसाबै खैदिन दोननानैहाय माबायो बेखौ खोथिया फोनायनिफ्राय 25 दिन हयथ' 28 दिन बिनि गेजेराव फुनानै गायोबा प्रडाक्सना साबसिन जायो ओरैनो ओमफ्राय बेखौहाय खै मासजों मोनो गुमै बियो बैसाग मास शेषआव बेखौ हाहैनो मोनगोन बिदिब्ला बहुद मोजां ना अब्ला जोंनि बर'फ्राबो मावनानै जानो सोलोंदो बे आबादखौहाय लासै लासैनो जाहाथे जोंनि आबादारिफ्रा जाहाथे बेफोरबायदि गोदान आदब खान्थिजों आबाद खालामनानै जाहाथे बयबो जिउ खुंलांनो हायो बयबो सोलोंनानै लादो बिथाङा जोंहानि आंनि बिगुमै असेनि बिदा आंनि बिगुमैयानो आरो गुमै गेदेर बियो आलासि जानो फैदोंमोन जोङो बासुगावआवहाय दायो गुमैमोनहानि माइखौ एसे नायनो होननानै माइ गोदान हिसाबै नायफैनाय जाबाय आरो बिनि थाखाय आरो गुमैखौबो बे आबादखौ खालामनानै बयनोबो फोरमायनानै होनायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय गुमैनिसिम थेंकिउसै गुमै माइ गायखांनानै फैबाय जोङो दसे आब' बेयो लोगोफोर आब' फिसाजो माइ गायजेन फैबाय दिनै फार्स्ट टाइम रोंदों मा गायनो रोंदोंना रोङाखै रोंदों देग्लायसो गायजेनदों मेसेंनि माइ गोजां बोथोरनि चाइना एरिन माइ ओंखाम जानोसै ओंखाम जानानै दा बेलासियाव थांसै नायलांबाय था लोगोफोर बेवहायबो गायदों बेवहायबो नै गुवारथार आरो खाथियावनो बेसर दङ बेसर बिबार बेसेबा समायना रमायना आरो नै सारि सारि बैग्रि बिफां बासुगाव खाग्राबारि ओरै खाथियावनो थाबाय स्लुइस गेट जेनिबो आंखाल गैया माइ गायोब्ला नै खाथियावनो स्लुइस गेट दंखायो जाम्फै दङ मालाय आंखालानो गैया बेसरबारि थाबाय बैथिंबो बै मा गामिथाय हो ए हादानफारा गामिनो बैयो बेहा खाग्राबारि गिदिरथार लोगोफोर खाग्राबारि गामियाबो माइया गायनो सोलोंदो नोंथांमोनहाबो बयबो स्लुइस गेट बेनिफ्रायनो आरामसे जाम्फै मोनो आरो ओंखायनो माइ गायनो हायो बिसोरो गोजां बोथोरनि आबाद खालामनो हायो ना मोनसोगारो ना आयौ नुदों खाग्राबारियाव आदा मन गाहाम ना बोथिया मोनोनो नोंसोर लाङो आरो नै गामिया फुरानाथारना एकदम बिफां लाइफां बारि मैखोमथार नै जोंहानि गुमैमोननि लबार बागाना बेसेबा गुवार एवगासिनो नै एवबाय ना खर' जादां लोगोफोर ओंखाम जाबाय जाखांनानै थांसै ना खर' जादों आरो बानलुबो अरसगोन आं नै जोंना दाउला खासिया बोसोरथामनि दाउ खासि बेयो
Sina. Sina. Asina. Sina. Oke. Mama naku angno sisi. Koi lah suge. Lajo.